नैबे गिदिर गिदिरखौ नायनि र'। म फाल हालुवाखैनो बेखौ जोङो होआ। कारेन्ट सोदों नामाब्रा? ला। आंनि बायदि। खाथियाव दांलाबाय नालाय जातका मेसिन नुबाय नामा? जातका। गिदिर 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 गिदिरथार जाबाय। राननाय खोनाबाय ना बै? राननो बायोलै आं बायदि। नों बायदि रानदों नायनि। दे माला सन्देरखो हालौया। आंजों समान खेला। जेबो थाल लाया खोमालै बिसोरबो राननायखौ बारा। बिसिना बेलेग नङाब्रा, माथो गोगोम जायो। माने बालासियासो ओमफ्राय बेनो। ना मोनला खोखायनोलाय। बे मासि थाब थाब देरखो। हासुंबाय खेला देरनायखौ थोद। आग्ला बरिया जाखाबाय ओमफ्राय। जानला मोनला खोखायो दा। मालथिं होनायखौ नायब्रा जानला मोनलाखा। मासे खोनाय मदिला बोरैबाथारलै नालाय। मानिबेला मिक्सारनि बानलुखौ बाब बाब बाब। बेखौ जों फैयै समावनो माने हालौवाखैमोन, दा हालौनानै गायनानै बेसेबांबा गिदिर गिदिर मद' मद' जाजोब्बाय। माने आसरित, माने ओरैजाय नै एकदम बिराद गुवारलै, बिराद बरिया बिथिंजाय माने जायगायाबो। ओमफ्राय ओरैजाय नै लोगोफ्रा।